मानो होनबा एक्सिडेन्ट जादों बुंजायो गावलांदों ओमफ्राय इजोंहायबो गावलांदों नै हेल' गाइस लोगो नोंथांमोन मैयायो बड' साहित्य सभायाव थांनाय समाव मोनसे एसे जाब्रबथाय जाथाय जादों मानो होनबा एक्सिडेन्ट जादों बुंजायो मानो होनबाथाय नोंथांमोना नुनो मोनगोनियाव बे स्क्रेचखौ ज' बिथिं इयाव नांदों अन्थाइ थसेया नांफैनानै बिदिंहाय ओरै गावलांदों आरोना नै ओरै गावलांदों ओमफ्राय इजोंहायबो गावलांदों नै बेखौ दा फाहामनो लांनांगौ बायदि मोनदों आङो नलेबा गाज्रि नुयो नालाय गोजाननिफ्रायथ' नुबाङा बाट जायफोरा मिथिगौ अब्ला बेखौ नायोब्ला मोजाङै जोबोद गाज्रि नुयो आरोना गारियालाय साफायानो गोदानानो बेखायनो गोदान गारिफोरखौ बिदि जायोब्ला दुखु मोनखायो अबभियासलि मानो होनबाथाय जेब्ला बे बायलांदोंमोन गोसोआ बायलांदोंमोन आंनिया आं माने जेब्ला आं बिथिंहाय बड' साहित्य सभाथिं थांदोंमोन ना फिन बियो बिजोंहाय फैदोंमोन आं बिजोंहाय थांदोंमोन डाम्पारजों जादों आरो ना घटनाया डाम्पारनिफ्राय अन्थाइ थसे माने डाम्पाराव लुदा बुजामोन ओमफ्राय डाम्पारनि थसे अन्थायानो फैनानै बेयाव नांफैदों थखनजासे ओमफ्राय नांनानै गावलांदों आं मिथियाखैमोन आं सानदोंमोन बेफोरजोंसो नांलांबाय नामा बेफोरसो बायलांबाय नामा होननानै बाट बि बायाखै अब्लानिया ओमफ्राय नायथिंनानै लोगोआ खिथाबाय इथिं गावदों होननानै ओमफ्राय आं नायबा गोसोआ बायलांदों आंनिया बिदि जानाङामोन एक्सुवेलि डाम्पार जोबोर स्पिड फैदोंमोन आरोना जोबोर लुदोंमोन बेनिफ्राय अन्थाइया सिखायनानै बेयाव नांफैदों थखनजासे थखनब्ला बियो मा जाखो सानदोंमोन आं ओमफ्राय नायोब्ला गावबाय आरोना दा बेखौ फाहामनो लांसै फाहामनाय हायो ना हाया बेखौ नायनोसै ट्राय नायनांगौ मानसिया अब्लासो मिथियो नालाय बेसे रां थांगोन मिथिया अब्लाबो थांनोसै माबायदि फाहामो नायनोसै आरोना लोगोफोर नायदोर नैदि सिंनिफ्राय बिदि नुयो आरो नायनाखौ बे गाज्रि नुथारो बेखायनो दिनै फाहामनो नाजानोसै आङो हागोन हाया फाहामनो दिन्थिहैनोसै आरो लोगोफोर नैया बे गाज्रि नुखाथारो आरोना नैया नायदो बिदि गारि मोजांखौ बिदि गाज्रि नुबाय थाबा आरो बहा मोजां नांनो आरोना बेखायनो नायनोसै फाहामनो हागोन हाया बिथांमोना गारिखौ स्टार्ट होनोसै लागाव थांनोसै आरोना ओमफ्राय ओजोंहाय थांनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै फाहामनो हागोन ना हाया फाहामनो हायाबा दिन्थिनोसै फाहामनो हाबाबो दिन्थिनोसै नायनोसै आरो बेसे फैसा थाङो नोंथांमोननो फारि दिन्थिलांगोन आङो स' आंनि इउटुब चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा साबसक्राइब खालामाखैबा थाबैनो खालामना ला मानो होनब्ला आं रेगुलार भिडिअ आपल'ड खालामनो नाजागोन बे इउटुब चेनेलाव नोंथांमोना मोजां नाङोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनाबो दाबाव थ' थांनोसै थांबाय थादों गाइसमोन हारसिं नै रावबोआनो गैया हारसिं सिंगोल लाइभ होनजायो आरोना लोगोफोर नांगौ समायाव मोनालै रावखौबो जेब्ला नांथारै जागोन अब्लासो मोनो मानसिफोरखौ दिनै नांगौआव मोनाखै हारसिंनो मबाइलखौ हमनांदों हारसिंनो थांबाय थानांदों नै हारसिं आं खस्थ' जायो आरोना गारियाव हमनायाव आखाइजों लाबाय थानो खारबावसोना लोगोफोर सफैबाय बेनो जागाया हागोन हायाखि नायनोसै आरोना बेखौ फाहामनो सोंना नायनोसै हाबाय हायाबा बिदिनो थानांसिगोन आरोना नलेबा हायाब्ला बेखौनो चान्स खालामफानांगोन हाबा खालामनोसै हायाब्ला बिदिनो थासिगोन आरोना सोरदोबा ब्रेका खालामजानाया जेरैबायदि गोसोआव बायनानै थायो बेबायदिनो गोसोखौ बायनानै थाहोनांसिगोन आरोना जेबोथ' खालामनो हाला बायनाय गोसोखौ मोजां खालामफिननाया खहस नङा बेबायदिनो आरो एसेबाबो दाग थाखायो स' नायनोसै ओंखारलायनोसै मोनथिदोंमोन लोगोफोर बेवहाय हानाय नङा होननानै थेवबो ट्राइ खालामबाय मोनानो ओजोंहाय थांबावनाय रास्ता दङ बिजोंहाय थांना नायनोसै हागोन ना हाया बेवहाय रास्ताया जोबोद गाज्रिथार आरोना गरेस्वरनि रास्ताया निजोंहाय गाज्रि जाना दङ गुवाहाटि थांनाय रडआ बेजोंहायमोन नामाथाय नै बेवहाय बेयाव नायनोसै हागोन ना हाया
थ' लोगो नोंथांमोन जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि बेयावबो हायानो फाहामनो मानो होनबा ग्लासखौ बख'नानै आरो गोदान फाहामखानांगोनो 9,000 थाङोनो 9,000 माने 9,000 थाङोनो बाग्ला जेबोआनो जायाखै ग्लासा आंनिया बेजोंहाय बाख्रेजोबनांगौ बेखौ लागायनांगौ गोदान बेवहाय स्टिकारखौनो लागायना दोननोसै अब्लानो मोजां जासिगोन जों एसे खमावबो आरो मोजांबो नुगोन स' स्टिकार लागायना जायोना जाया नायनोसै आरोना नायनोसै